Good morning guys. Jigunaवसो दं आरो ना आं दा न'आव थांथ'वाखै ओरैनो थानो बानानै साहा बागानथिं बेरायला फैदों आरो ना दा बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसै गाइस इन्टारेस्टिं मोनबा भिडिअखौ ससे नायलांदो आरो ना दा बे साहा बागानजोंनो माने आंखौ दैदेनबोग्राया गमिमोन लागोन आरो ना ओरैनो सर्ट होलाबायसै आरो ना भिडिअखौ मा खालामनो आरो ना जिरायबाय थानो बाना ओरैनो थाबायला फैबाय आरो ना साहा बागानथिंजाय साहा बागानाव नै दा गोरलै गोरलै गोथां गोथां रज'लागासिनो आरो ना खाथ'वाखै साहाखौ ओइ मालाय साहा बागानाव खामानि सोलिगासिनो दै सारदों